बिटिसि बिसायख'थियाव नोंथांमोना देरहासारनो हायोब्ला रायजोनि मा रोखोम खामानि मावगोन बहुद माने बेबायदि माबा लानानै दं दा मिशन लानानै दं बेखौ जों दा बिदि बुंथ'वाखै फैथों इलेक्सना फैग्रोथों रायजो राजानि सिगाङाव जेला अब्ला बे मेसेजखौ जों रायजो राजानो सिबिनायनिथ' नङा जोंहा मोनसे क्लास सृष्टि खालामनांगौ माने मोनसे गोरों क्लास जोंनि गोदोनि बायदि जोङो माने दौदाब्ले नंलिया दौदाब्ले जों थायोब्ला बर' जाथिया बेबायदि दौदाब्ले कालचार थायोब्ला जोङो फावसोलांबाय थागोन बेखायनो एखेबारे गोजौ थाखोआव सहैनो हानाय मोनसे केटेगरि दानो थाखाय हाग्रामा महिलारिया माखासे पलिसि लादों।